आरो फिन खनसेबाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर जाय सासे एकेबारे कराप्टेड सासे भाइस चेन्सेलर लाइस्राम लाद्दु सिं बिथांनि एगेन्स्टआव जों आरोबाव दिनै माने बिथांमोननि मुसुखा सावनाय जों हाबाफारि आरो फिन खनसे लाबावनो गोनां जादों खारन आरो बेजों लोगोसे तदारक कमिटि जि मोनसे दाना होनाय जादोंमोन बिथांमोन मिहिर कान्ति चौधुरी बिथांनि दैदेननायाव आरो लोगोसेनो बिथांमोनजों दङमोन एडिशनेल चिफ सेक्रेटारि गभर्नमेन्ट अफ आसाम तेजपुर इउनिभार्सिटिनि फाइनेन्स अफिसार लोगोसे माने आइटिआइ गुवाहाटीनि सासे प्रफेसर सिभिल इन्जिनियारिं डिपार्टमेन्टनि बिथांमोना तदन्त कमिटि माने तदन्त खालामनो थाखाय बिथांखौ कमिटि मोनसे दाना होनाय जादोंमोन दा जों नुबाय माने बिथांमोननि जिथु खामानि मावनाय तदन्त कमिटिनि जि मोनसे खामानि मावनाय बियो कमप्लिटलि माने लाइस्राम लाद्दु सिंनि फेभाराव थानानै बिथांमोना खामानि मावदों आरो बिथांमोननि माने अननायावनो मिहिर कान्ति चौधुरी जाय सेक्रेटारियेट एडभाइजार गभर्नर अफ आसामनि बिथांनि माने अननायावनो दिनैसिमहालागै माने लाइस्राम लाद्दु सिं बिथाङा दिनैसिम माने एक्सपेल जायाखै बा बिथांखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनिफ्राय बोखारनाय जायाखै दा बेखौ जोङो मोनथिनो मोन्दों आरो बेखौनो लानानै जोङो दिनै आरोबाव गोख्रोङै माने गभर्नमेन्ट अफ आसाम लोगोसे गभर्नर अफ आसामखौ जोङो माने हुखायना होदोंमोन जे माने जेरैखि जाया माने जिहेतु सिएम भिजिलेन्स कमिटिनि गेजेरजों बिथांखौ सासे दायि होननानै जों हमदां मोनबाय दा बिनि उनाव आरोबाव तदन्त कमिटि मोनसे दाना होबावनायाबो बेबो माने बिराद गिदिर मोनसे माने जोंनि गोसोआव कुइसन मोनसे फैयो मोनसे सासे सिएमनि माने भिजिलेन्स कमिटिया बिथांमोननि एन्टि करापसन कमिटिया बिथांखौ तदन्त खालामखांनायनि उनाव दोषि मोनखाबाय दायि मोनखाबाय आरो बिनि सायाव गोदान मोनसे आरो तदन्त कमिटि मानोबावमोन दा जिहेतु माने बेयावहाय निस्सय गभर्नरनि हाउसआव बा बिनि अफिसाव माबा मोनसे नङा माबा मोनसे माने खिलिमिलि दोङो जायनि थाखाय दिनै लाइस्राम लाद्दु सिंखौ दायि कराप्टेड होननानै मोनथिसेयावबो बिथांखौ दिनै एक्सपेल खालामनो हानाय बे गोहो बिथांमोना गैया दा बेनि थाखाय जोङो गभर्नर अफ आसामखौ जोङो माने दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो हुखियायना होदों जे फैबाय थानाय समाव गाबोन समफोरनि गेजेरावनो लाइस्राम लाद्दु सिंखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनिफ्राय बहिष्कार खालामनो नांगौ नङाबा बिनि थाखाय आरोबाव बिनिख्रुइ बांसिन आरो माने जंगि आन्दलन जों लानो थाखाय जोङो प्रस्तुत दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि थाखाय माखासे मानि गोलाव माने समनि हाबाफारि बिथांमोना फोसावखाबाय आरो बे जिखिनि दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु आफादा जिखिनि हाबाफारिखौ लाइस्राम लाद्दु सिंखौ जुदि एक्सपेल खालामाबा बेखौ जुदि बहिष्कार खालामाबा जिखिनि हाबाफारिफोर रनसायदों बे गासैबो हाबाफारिखौ आखरे मावफुंनो थाखाय जों जिल्ला आफादफोरा दिनै प्रस्तुत जानानै दङ बिथाङाथ' इउनिभार्सिटियाव थांनानै हाबाखौ जिरायफिननानै दङ सिएम भिजिलेन्सआबो दायनिगिरि होनना फोसावबाय बिथाङा दिनै सिआरआव जिरायनानै निस्सय बेयावहाय माने गभर्नर हाउसआव अफिसावहाय निस्सय बेयाव माबा मोनसे नङा माबा मोनसे माने खिलिमिलि बा मा होनगोन एन'मेलिस निस्सय दोङो जायनि थाखाय माने लाइस्राम लाद्दु सिंखौ दिनै माने एक्सपेल खालामनो बा बहिष्कार खालामनो बिथांमोना साहस खालामनो हायाखै दा बिनिखायनो दिनै आरो जों मिथिनो मोन्दों बे मिहिर कान्ति चौधुरीनि दैदेननायावनो बिथांनि आशीर्बादावनो दिनै माने लाइस्राम लाद्दु सिंआ दिनैसिमहालागै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनि सियाराव जिरायनो मोनबाय थादों दा बेनिखायनो जों मिहिर कान्ति चौधुरी बिथांखौबो जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों हुखायनो हादों नोंथांनि बेबायदि माने एडामेन्सिया सोलिनाय नङा नोंथाङा बेबायदि मोनसे गोथार अनुस्थान बड'लेण्ड इउनिभार्सिटि बा जिखुनु इउनिभार्सिटि कलेज बा बेबायदि मोनसे गोथार अनुस्थान जेरावहाय मानसिनो गियान राननाय जायो गियान होनाय जायो बेबायदि मोनसे गोथार मोनसे अनुस्थानखौ थानाव सासे बेबायदि कराप्टेड माने भाइस चेन्सेलरा जुदि जिरायनानै थायोबा बै इउनिभार्सिटिफोरनि बै कलेजफोरनि स्टुडेन्टफ्रा मा गियान सोलोंगोन बेबायदि सासे कराप्टेड माने भाइस चेन्सेलरा मा गियान होगोन दा गतिके बियो जोंनि ओनसोलाव कमप्लिटलि मोनसे माने गाज्रि मोनसे बाताबरन गाज्रि मोनसे आबहावा रानगासिनो जे माने करापसन खालामबाबो आं दाख्लैबो बुंदों जे करापसन खालामबाबो सासे भाइस चेन्सेलरखौ रावबो होखारनो
हरनो हाया बे मोनसे मेसेजखौसो जोंनि इयुन फिरिनो दा रानगासिनो दोङो दा बिनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो बेखौ हयज' खालामनो हाया जे जोंनि इयुन फिरिनो जोंनि नेक्स्ट जेनेरेसन आपकामिं जेनेरेसननो बेबायदि माने भुवा मोनसे गाज्रि मोनसे मेसेजखौ जों पास खालामनायखौ मालाबाबो लुगैया आरो जोंनि इयुन जोलैया साबसिननिख्रुइ हामसिन आरो बयनिख्रुइ निस्थार मोनसे माने गोसो लानानै खामानि मावबोनो थाखाय आवगायनायनि मोनसे परिबेसखौ जोंनि इयुन जोलैफोरनो जों होनो थाखाय खामानि मावबाय थादों आरो बे परिबेसखौ जोङो बानायनानैसो गारगोन दा दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बेबायदि मोनसे माने गाज्रि मोनसे माने मा होनगोन आबहावा बेबायदि माने शेयार खालामनायखौ जों मालाबाबो माने मानिनानै लानो हाया